खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 अक्ट'बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गियाना बांगोन आरो जेनिबो आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन। बयजोंबो सिनायजागोन आरो अनजागोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङैनो थागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो दावबायनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन। गोसोआ दिनै जोबोर गिलुं गिलुं जागोन। गोगो आरो गोथों साननो रोंनाय नङा। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। गावखौनो लोगो गोमाजानाय बायदि हारसिं मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा नुजाथिनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां धोन आरजिनो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया बारा मोजां थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां सोरनिबा अननाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ जोबोर राफोद जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ दिनै जोबोर गिलुं गिलुं जागोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गोसोनि जिंगाया बांगोन समाजाव नाथाय मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजायबो मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ मावनो खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुनजों जोबोर मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननानै दिनै माबा खामानिखौ दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन बयजोंबो अनसायजागोन नाथाय अब्लाबो गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन सुथुरखौ फेजेननो हानाय नङा गोसोआव गोजोननि आंखाल जागोन सोरबा लोगोखौ गोबां फोथायफ्रांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो जाफुंगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर राफोद जागोन गोसोआव बोलो बांगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन नाथाय बांद्राय गोग्गानायबो फैगोन गोसोआ
जोबोर अहंकारबो जानो हागौ। मावनानै खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना बारा मोजां नङा। खामानि मावनायाव गोबां जेंना नुजाथिगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।